खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीव बसुमतारी आरो दिनैनि समाव आसाम एसेम्ब्लिनि जा लग' बे लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनायखौ लानानै बर' हारिया एबा बर' हारिनि रायजो राजाफ्रा आरो बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा हजम खालामनो हायाखै आरो हजम खालामनो हानायबो नङा। मानो होनना बुङोब्ला बर' रावा जाबाय आसाम सरकारनि लोगो राव। बेनि उनावबो जे आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनो नाजानाया जोबोरैनो बर' हारिनि थाखाय लाजिथाव बाथ्रा आरो बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों। आरो बेखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा दुखु मोननायजों जेरैबायदि थांनाय 5 बोसोरनिफ्राय जोंनि बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'आव बर' रावखौ बाहायबोदों, थिग बेबायदिनो आरोबाव दोनफिननांगौ एबा फिन एखे रोखोमनि दोनफिननांगौ होननानै बारग' एमएलए जलेन दैमारी बिथाङा गावनि ससियेल साइटनि गेजेरजों रोखा फोरमायदों। बेजों लोगोसे आरो बर'नि गेजेराव बयजोंबो सिनाय जानाय फैला जे बरगयारी बिथाङाबो गावनि ससियेल साइटनि गेजेरजों गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो बिथाङा फोरमायदों दि आसाम आयेन आफादनिफ्राय बर' रावखौ बोखारनाया बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों आरो बेखौ थाबैनो बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा एबा आफादफोरा गोख्रों बेनि सायाव फिनजाथाय होनांगौखौ दाबि खालामदों फैला जे बरगयारी बिथाङा। थिग बेबायदिनो बारग' एमएलए जलेन दैमारी बिथाङाबो एसामिसाव बिथाङा फोरमायदों जे बिधान खबार লগত পূৰ্বৰ দৰে बर' ভাষাৰ বাহাল ৰাখিবলৈ বিনম্ৰতাৰে অনুৰোধ জনালো होननानै बेबायदि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ हेशटेग खालामनानै लोगोसे आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथांनिसिमबो खावलायहरदों। थारैनो बे समाव नोंथांमोना आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनायनि जा बाथ्रा बेनि गेजेरजों गोबांनो थांनाय 3-4 बोसोर सिगां बिपिएफनि आथिखालनि एबा बिटिसिनि आथिखालनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा मा बुंदोंमोन जेब्ला जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटनि मेन गेट बे मेन गेटआव एसामिस राव होयैखौ लानानै गोबां बिखायाव आखाइ होनानै दुखु फोरमायदोंमोन, गोसोआव गाबनानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बेखौनो सोंथि खालामदों फैला जे बरगयारी बिथाङाबो थांनाय 3-2 बोसोर सिगां जे बिटिसि सेक्रेटारियेटनि मेन गेटआव जेब्ला एसामिस रावखौ होआखैमोन अब्ला बै समाव आथिखालनि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा गाबखांनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैनि समाव जे आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनो नाजानायाव मा फोरमायगोन बेखौ नेनानै दं साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा। दिनैनि समाव देरहासार बसुमतारी बिथाङा मा फोरमायगोन बेखौ नेनानै दङ। जाय समाव बिटिसि सेक्रेटारि गेटआव बर' रावजों लोगोसे इंराजि राव बाहायदोंमोन, बै समाव मा फोरमायदोंमोन, दुखु खालामदोंमोन, गोबां खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दिनैनि समाव फंसेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै देरहासार बसुमतारी बिथाङा। बेखौ लानानै सोंथि खालामदों फैला जे बरगयारी बिथाङा। थारैनो दिनैनि समाव जुदि आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय थारैनो बर' रावखौ बोखारो अब्ला बर' हारिखौ फैबाय थानाय समाव माबोरै नारसिनगोन बेखौ लानानैबो दिनैनि बर' हारिनि सान्थौ मेलेमजिबि बिथांमोना गोबां साननो गोनां बाध्यता जादों। दानिया नायलांदो बिदिब्ला बारग' एमएलए जलेन दैमारीजों लोगोसे फैला जे बरगयारी बिथाङा आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनो नाजानायाव माबायदि गोख्रों फिनजाथाय होदों आरो बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि गेजेराव माबोरै बेनि सायाव फिनजाथाय होनायखौ लुबैदों बेखौ नोंथांमोना नायलांदो।